खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गरेसर ब्लक अल्टारनेटिव पार्टी अफ बडलेण्ड एबा एफिबि खौ दाफुंबाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर नोगोराव थानाय हाबा नब्लाङाव मैया एफिबि राजखान्थि हान्जाया गरेसर ब्लकखौ दाफुंनानै लाबाय बे मेलाव बाहागो लायो एफिबि दोलोनि आफादगिरि अनजलि दैमारि बिथाङा मैया गरेसर एफिबि ब्लक कमिटि दानाय जायो अनजलि दैमारिनि नुजाथिनायाव आरो मैया सानसेनि हाबाफारि लानानै सा 55 सुबुंफोरनि नुजाथिनायाव ब्लक कमिटिखौ दाफुंनाय जायो बे ब्लक कमिटि दाफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै अनजलि दैमारि बिथाङा मा फोरमायखो फैजों आबुङै खोनासंना लानि अल्टारनेटिव पार्टी अफ बडलेण्ड एबा एफिबिनि जा गरेसर ब्लक बे कमिटिखौ दानानै लानो हानाय जाबाय स' मानगोनां दिनेश बर' बिथांखौ आफादगिरि महरै लानानै गासै 30 सोद्रोमाखौ लानानै कमिटिखौ दानाय जादों जोबोद मोजां आरो गोख्रों कमिटि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन माबानि मा होनो बेखौ धोरोमनि आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्रा बेयाव फैदों मोजां रिप्रेजेन्टेटिभ जादों गुबुन गुबुननिफ्राय फैनाय बिथांमोनखौ लानानै गोख्रों मोनसे आफाद दानो आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि जितु पार्टिया नैबे जितु फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बेसेबांथा मासियाव बिजाथि होगोन जों बेसेबां मासियाव बिजाथि होगोन बेखौ थिग खालामाखै खारन बे जुन मासखौ जोङो कमप्लिटलि जोंनि जा सांगठनिक दिग बेखौहाय जोङो फोजोबनो नागिरदों जेसेबां जोंहा कमिटि डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि बुथ लेभेलसिम कमिटि दानायखौसो जोङो मावफुंगासिनो दङ आरो बे 30 जुननि गेजेरावनो जोबगोन मेक्सिमामानो दानाय जाखांबाय बेनि उनाव जोङो इलेक्शननि बागै बा बिसायख'थिनि बागै सावरायगोन जितु नोंथांमोननि दोला दायो गोदानबा जितु नोंथांमोना सोरदोबा एलायन्सआव थागोन नामा नोंथांमोननि हान्जाया एलायन्सआथ' ओरैनो दिनै बुहुमनाङैनो गासैयावबो एलायन्सआनो सोलिगासिनो दङ जों एलायन्सनि बेरेखा नङा जों नायगोन सोरजोंबा जोंनि आदर्श मिलायनाय एसे लाइक माइन्डेड गोरोबनानै खामानि मावथ'नो हानायब्ला डेफिनेटलि जोङो एलायन्सनि खोथा सानगोन जों बयजोंबो अपेन जोङो जाय सावरायनो नागिरो बिथांमोनजों जों जिरायनानै सावरायगोन आरो जोंनि सिम्बला अलरेडि जाखांबाय बेयो जाबाय बनजार आखाइ मानसि हमनानै लानाय बनजार बेनिफ्राय जोंहा लग'आबो जाबाय बेनिफ्राय फ्लेगखौबो जों अलरेडि खालामबाय जों गोथां आरो गुफुर गाब बेनि गेजेरावहाय बे बनजार सिम्बला थागोन साइडआव एपिबि लिरनाय थागोन आरो जोङो स्टाइलखौ एसे आलादा खालामदों आरो कमन जितु जोङो खावनै बाहागोआव राननानैहाय फ्लेगखौ बानायदों जितु दिनै नोंथांमोना 3 नं गरेसरावबो जितु आफादखौ दाफुंना लाबाय फैबाय थानायाव बेहाय बिजाथि महरै गसंगोन नामा बेखौ जों दाबो सावरायाखै जोङो इलेक्शननि बागै सावरायथ'वाखैनो सोर बहा गाखोगोन गाखोआ बेसेबां सिटआव जोङो दारायगोन खिन्थु मोनसे खोथाखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय जोंहा दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेयो लास्ट जोबथा ब्लक बाखि दंमोन गासैबो ब्लकखौ दिनै दाफुंनो हानाय जाबाय आरो बिसायख'थिनि खोथाखौ जोङो जुलाइसोआवसो जागायगोन सावरायनो जितु नोंथांमोननि जितु दोलोआव बबे दोलोनि जितु सोद्रोमाफोरा दायो दिनै बिजेपिनिफ्राय फैदों इउपिपिएलनिफ्राय फैदों आरो बिपिएफ बे मोनथाम गोहोगोरा हान्जा दङ बे हान्जा मोनथामनिफ्रायनो दिनै जोंनियाव जइन जादों आरो लोगोसे हाबफैनायजों लोगोसे बिथांमोना दिनै कमिटि दानायावबो जोंजों थाफाबाय डेभेलपमेन्टनि सायाव मा बुङो जितु नोंथाङा मोनसे दोलोनि जितु दैदेनगिरि मा बुङो जौगानायखौथ' आरो गासैनोबो नांगौ जौगानायनि थाखायनो दिनै राजखान्थि हान्जा जौगानायनि थाखायनो दिनै संग्राम जौगानायनि थाखायनो दिनै सोमावसारनाय जेब्ला सोरखारा जिखिनि बयखौबो समानै मोनथाय होनांगौ समानै नायनांगौ बेखिनि जायाखै जोंखौहाय माने गादबनानै सोबख'नानै दोननाय नायख्लेंनानै दोननाय जोंनि मोनथायखौ होआलासिनो दोननाय बेफोरनि थाखायनोथ' जोंनि गेजेरावहाय सोमावसारनाय जादोंमोन बेबायदि गावनि आखायाव जेब्ला गोहोआ फैयो दा जोंहा 6 सिडिउला गावखौ खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था गावनि असे सोरखार थ' बेबायदि खाबु मोननायाव जोङो साननानै मानसिनि मोजांखौ साननानै बे जायगानि मोजांखौ साननानै डेफिनेटलि जौगानायनि खामानि मावलांनो नांगोन थेंक इउ